खुलुमका बायबसं हानिहाय तेसे चाकरिनि नोटिफिकेशन नायलेवनाय जों ओंखाय नोटिफिकेशन ताम टं नायलेना फायदि पदेर नाम ग्रुप सी सिविलियन एयार फोर्स ग्रुप सी नि तैयै कायसा एयार फोर्स कायसा चाकरि अंखरका और तंगो शून्यपद कयचे तंग नायदि शून्यपद 83 टी तंगो ओंखाय ओ जागायाव शिक्षागत योग्यता अंकाखाय माध्यमिक उच्च माध्यमिक डिग्री पास गनी ओ जागा एप्लाइ खायमानाय ओंखाय नायदि ओ जागायाव बयस रिजार्व दंगो 18 থেকে 25 বছর পর্যন্ত नों ओ जागा एप्लाइ खायमानाय ओंखाय और जे साजाक दंगो संरक्षित क्षेत्र नियमानुजायी सा रयेছে ओ जागा बयस सार दंगो जारा एसटी एससी रंगनि बागै हेंगे बरंनि 5 বছর एज रिलेक्सेशन दंगो जों सायमाखा ओंखाय जारा 30 বছর अंगाखाय बरक एप्लाइ खायमानो जारा एसटी एससी रंगाखाय बरक एप्लाइ खायमानाय 30 বছর पर्यন্ত और 25 বছর रिजार्व दंगो हायबानो बरक 30 বছর पनो रिमानो जारा एसटी एससी रक बरंनि 5 বছর बयस सार खायजाकनि बागै ओंखाय बायबसं फायदि मनो जों बाहायखाय ओ जबनो जमा खालायनाय नायलायनो अबनो जमा खालायनायनि नियम होनखाखाय दाग जुगोसो नोंबनो दरखास्त जमा मारनाय ओंखाय मनो दरखास्त रहनानै 6 तारिखखा 30 नभेम्बर पर्यন্ত डेट दिजाक नों अबनो दरखास्त रहनांखाय पोस्ट ऑफिस आगरतला हेड पोस्ट ऑफिस थाङै नों जमा मारनाय ओंखाखाय एरपरे नों बुफ्रु एग्जाम नाय बुफ्रु इंटरव्यू नाय अबसायमाना होनखाखाय लिखित परीक्षा तारीख उ केंद्र कॉले तारे जानानो हबे बरक साका जुदि इंटरव्यू रननि परीक्षा रक अंगनानि तै बजागा सेंटर खालायनाय आबो होनखाखाय उला बरक कॉले तार तै सानाय हनै साजाका नरकनो गाय नरक चाजाखाय रेडी जारा इंटरेस्ट दंनाय रक जारा ओ गोबो एयार फोर्स चाकरि खायनाय रक ग्रुप सी वर्क चाकरि खायनाय रक नरक रेडी गाय नरकनि बागै नाबो जारा एससी एसटी 30 বছর পর্যন্ত नरक एप्लाइ खायमानो गाय रेडी नरक ओ जागा जारा इंटरेस्ट दंनाय रक आसुकनो तिनिनि बागै जतननो हामबाय।